Morning लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसे आरटिभि ब्लग इउट्यूब चेनेलाव बरायबाय। जों दा दंफैयो तवांनि मानद्रेलखां हमस्टेयाव। मा होनो मनेस्ट्री खाथियावनो दङ। दा दसे थानानै जों ओंखारलांसिगोन। सिगाङाव जों मनेस्ट्रीयाव थांग्रोगोन, बिनि उनाव बहा थांनाय जायो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन। नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। दा दसे थानानै जों ओंखारलांसिगोन ब्रेकफास्टखौ खालामनानै। नै बेयावनो थादोंमोन जोङो। दायो जों ब्रेकफास्ट खालामना लानोसै। मा होदो पुरी सब्जी जाग्रोनोसै होमबा जों। जानानै ओंखारलांसै। साहा लोंनो साहा। नै बिबारफोरखौ बोरै साजाय दोनदों। गासैबो बिबार लामासिम। नै लोगोफोरजों दायो तवांनि मनेस्ट्रीयाव सफैबाय। सिङाव हाबना नोंथांमोनखौबो दिन्थिलांनोसै। नोंथांमोनाबो जोबजासिम नायलांबाय थादो भिडिअखौ। नैबेजोंनो हाबलांनांगोन। गेटआ नैबेनो। फैदो सिङाव थांसै। तावां डिस्ट्रिक्टनि डिसिबो दंफैयो माथो। तावांनि ओंथिया मा मिथिगौना लोगोफोर नोंसोरो? ता माने घराइ आरो वां माने गांसो। बेयो तिब्बेतियानफोरनि मोनसे सोदोब। आसलते 300 बोसोरसो सिगांनि मोनसे जारिमिन दं। बे मनेस्ट्रीखौ 1681 मायथाइयाव मेराक्लामा लोद्रे ग्यास्टोआ बानायदोंमोन। जारिमिननि बादिब्ला बे मनेस्ट्रीखौ बानायनायनि जाहोना मासे मायाबी गराइनि थाखायसो जादोंमोन। बुंनाय जायोदि मेराक्लामाया बे मनेस्ट्रीखौ बानायनो जायगा नागिरब्लाबो मोनाखैमोननो। बिदि समावनो मेराक्लामानि गराइया सानफ्रोमबो गोमाबाय थायोमोननो। आरो सानफ्रोमबो नागिरनायाव बे जायगा थाइसेयावनो बिनि गराइया गांसो जाफैबाय थायोमोनलायनो आरो। बिदियावनो मेराक्लामाया गराइया नागिरनाय जायगाखौनो इसोरा होनाय दान महरै साननानै बे जायगायावनो बे मनेस्ट्रीखौ बानायनाय जायो। बे तावां मनेस्ट्रीखौ तिब्बेतियानफोरा आरो मोनसे मुं होदो। बे मुङानो जाबाय गल्डेन नामगे लहाटसे। आरो बे तावां मनेस्ट्रीयानो एसियानि भितोराव बयनिख्रुइ देरसिन गोदोरा आरोना। एसियायाव माने बेनिख्रुइ देरसिन माबा गैया, मनेस्ट्री गैया। नोंथांमोनखौ आरो मोनसे खोथा बुंनि आं। नैबे बुद्धनि मुर्तिया गासै हानिफ्राय 24 फीट गोजौ दं आरोना, बिनि गोजौआ। लोगोसे बेयाव गोबां भगबानफोरनि मुर्तिफोर दङ। आं गासैखौबो मिन्थिजोबा मानि मुर्ति गोजा बेफोरो। नोंथांमोना फैनानै नायफै। जोबोद मोजां नांगोन गोसोखौ। गोबां रोखोमनि मुर्तिफोर दङ। फुजा खालामनाय समाव बिसोरो नै बेयाव जनानैनो आरज गाबो। कमलायानो फिसा फिसानो जि मोजां थायनानै दं। खानानै जानोसो गोसो जादों।
बिथिंजाय बे गोमो गोमो थिं नुनायफोरा सब कटेज खोमा बेयावनो थायो खोमा बिसोरो नैबेनिफ्राय पुरा तुवां टाउनखौनो नुहुरजोबो आरो नों टाउनाव थाबाबो गोजौथिं नायदावबानो बे मनेस्ट्रिखौ नुहुरो मानोना बयनिख्रुइ गोजौआव बे मनेस्ट्रियानो दङना बेनिखायनो टाउननिफ्रायबो नों बिथिंजाय मनेस्ट्रिथिंजाय नाहरबानो नुहुरो बेखौ दा जों ओंखारबोबाय मनेस्ट्रि सिंनिफ्राय नैथिंजाय भिउ नाय मबाइलाव नुनाय आरो मेगनजों नायनाय गोबां फाराग जायो बेनिखायनो नोंथांमोना फैनानै नायफै जोबोद समायना जायगाया जों दा ओंखारलांनोसै बेनिफ्राय दा बहा थांनाय जायो नायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ लोगोफोर मनेस्ट्रिनिफ्राय ओंखारबोनानै जों दा बुद्ध स्टेचु नायनो फैबाय बिराद गोजौ बुद्धनि अन्थाइ बानायना दोनदों सिंथिं थांना नायनि र' मा मा दं नायनानै फै नोंथांमोनाथ' सिङावबो नायनो मोनबाय मा मा दं ओइथिं थांना नायनि र'
लोगोफोर फैयै फैयै जों दा मा जायगायाव फैदों मिथिगोन ना तवांनिफ्राय 22 किल'मिटार एकदम सिङाव माक्साम ब्रिज नायनो थाखाय दिन्थिबाय दं नोंथांमोनखौबो जों थांबाय दं दायो माबायदि नोंथांमोनाबो नायनो मोनगोन सिगांथिं दिन्थिबाय दं नोंथांमोनखौ दा जों लामानिफ्राय ओंखारलांबाय दं सिङाव नैबे सिगांनि मोनसे ब्रिजआ बियो बन्द जाबाय दायो बै मोनसेखौ गोदान बानायदों बे आवगायनि ब्रिजमोन दिरुं दालायनाय ब्रिज बे मोनसेया बन्द जाबाय नै दा बेजों थांलाय फैलाय खालामला बैजों गोदान मोनसे बानायबाय नै जों थाङोमोन बन्द जाबाय दायो नैबे मोनसेजों थाङो दा दालाङाव गाखोना दिन्थिहैनि मावजोबो दालाङा दायो बेनिफ्राय फट' लानोसै बेनिफ्राय भिडिअ बानायनो हागोन ना हाला मिथिला मानोना मोनाबायानो नै साना हाबबाय नै इदि बेनि उनाव वार मेम'रियेल लाइट श' नायनो दंमोन दा थांनाय जायोना जाया नायनोसै तो लोगोफोर जों दा बेनिफ्राय थांसै आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो नायनानै मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो आंनि ब्लग बानायनाया बोरै जादों बाङाय खिन्थाहरदो मानोना आं ब्लग बानायफेराखैमोन दासो बाङाय बानायदों जुदि मोजां जादोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय आरो उनाव लोगो मोनफिनगोन